Guys, welcome to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लाना फैबाय। नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ थाम्बनेल एबा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांमोना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर। ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुखाबाय जुमुना बर'खौ एंगेजमेन्ट जाबाय होननानै निउस चेनेलफ्राव नुनो मोनखाबाय। ओमफ्राय नुयैफोरनि थाखाय नैबे फट' एबा निउसनि माबाखौ होनानै देखायगोन आङो, नोंथांमोना नायनो हागोन आरोना। नुखाबाय नोंथांमोना। ओमफ्राय नोंथांमोनाथ' बेखौ नुखाबाय। ओमफ्राय बिनि सायावनो आं फंनैसोल' बुंगोन आरो बारा बुङा, बांद्राय बुंबाबो दाय जानो हागौ। मानो होनना बुङोब्ला मालाय गावनि गोसो बायदि सइसजों बिथाङा एंगेजमेन्ट जादों। ओमफ्राय आं बर' जानानै बेखौल' बुंनो सानगोन आरोना, बर' जानानै मानो गुबुन हारिनि हौवाजों एंगेजमेन्ट जाखो, मानो थाखो, बेखौथ' जों बिनि खारन एबा पार्सनेल लाइफखौ जों मोनथिला। खिन्थु आं बर' जानानै बेखौल' सानो जे बिथाङाहाय जोंनि बर' मानसिखौनो लायोमोनब्ला साबसिन जागौमोन। मानो होनना बुङोब्ला बेयो गुबुन हारिजोंसो दा एंगेजमेन्ट जाबाय। ओमफ्राय बारा बुंबाबो दाय जायो लोगोफोर, बांद्राय बुंला। ओमफ्राय आंनि साननाया बेल' आरोना, बिथाङा गुबुन हारिजों एंगेजमेन्ट जायालासिनो जोंनि बर'जोंनो एंगेजमेन्ट जानायबा मोजां मोनगौमोन। जों बर' जानानै बिथाङा बर'निनो सासे मोजां गेलेगिरिमोन। ओमफ्राय दा बिथाङा गुबुन हारिजों एंगेजमेन्ट जाबाय होननाय लोगो लोगो जों बर' जानानै जों एसेबाबो दुखु मोनो आरोना। बर' जानानै बर' सेंग्राखौनो लायोबा जों साबसिन मोनगौमोन। मानो होनना बुङोब्ला बेथ' गुबुन हारिसोना। ओमफ्राय दा बियो बर' जानानै बर'नि टाइटेल एबा बर' जानानै नाम खामायबाय। ओमफ्राय दा बियो गुबुन हारिजों हाबा जानानै बिनि फिसा फिसौआथ' बर' जाफैला, बिनि फिसा फिसौआ जाहैगोन गुबुन हारिनि टाइटेल लायसिगोन ना। ओमफ्राय जोंनियाव मा बुंबावनो आरोना, सिगांनियावबो बेबादिनो जानो थांबाय। ओमफ्राय दा जोंनियावहाय नैबे इयुनावहाय बर' सिख्लाफोरनियावहाय सोरबा बिदिनो माबाफ्राव इण्डियान आइडलफ्राव थाङोब्ला बर होनानै देरहाहोनांगौबा बहर बिबाबो ओरैबायदि लासिं सिंसो खालामजानाय आखला बिदियावनो जायो आरोना। नों मानसिफोरनि कमेन्टखौ नुखागोन आरोना, बिदि जोंनि बर' सिख्लाफोर माबा मोनसेनि थाखाय बहर बियोब्ला बैफोरनि कमेन्टआव ओरैबायदि रायहरो, मानि थाखाय रायहरजादों, नैबेफोरबायदिनि थाखाय रायहरजानांगौ बायद' जादों। मानो होनना बुङोब्ला बर'आनो बर'खौ लायाबा गुबुन हारिजों हाबा जायोबा जों रायजो राजायाबो एसेबाबो दुखु मोनखागोन नङा लोगोफोर। नोंथांमोना माबायदि मा बुंनो सानदों, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामना खिन्थाहरबानो जाबाय लोगोफोर। आंनि बुंनो साननाया बेनो जे बर' जानानै बर'खौनो लानांगौमोन जोंना जुमुना बर'आ। ओमफ्राय दाथ' जाखाबाय, एंगेजमेन्ट जाखाबाय, मा खालामनो हाबावनो आरोना। आंनि जेसेबां बुंबाबो लाब गैला, बुङाबो लाब गैला। ओमफ्राय इयुनावहाय जाहाथे जोंनि गेलेगिरि एबा मोजां गेलेगिरि मेरला ओंखारबोगासिनो नालाय, इयुनावहाय बैफोरबो गुबुन हारिजों एंगेजमेन्ट एबा जुलि दाजाथों, बेखौनो आंनिफ्राय खावलायहरनाय थाहैबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोननि गोसो सिङाव मा सानदों नैबे जुमुना बर'खौ लानानै, नोंथांमोना कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरनो हागोन। ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअ एसेनोसै, भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक, शेयार, साबस्क्राइब थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआव। बाय बाय।